दिनै बर'फोरनि कालचार रिलिज खालामनो नागिरदों कलेजनि आरोना बड'लेण्ड सेन्ट्रेल कलेजनि दिनै माने कलेजाव प्रग्राम दं आरोना मानो होनबा दिनै बाइक सालायनायावसो लानाय जाबाय आरोना गाइस मानो होनबा एमारजेन्सि जाबाय आरोना गाइस कलेजाव कालचार दं आरोना मानो होनबा आंनाबो फाला मोनदों आरोना मानो आंना थामसिमनि माबायाव गोलैदों आरोना गाइस नायबाय थादो माइक जायो गाइस ओरैबो सासे दं आंबो हासुगोननि र' हासुखानानै देखायफिनगोन लाइन जाबायानो नै गाइस नै ओइ नोंना मा पार्टआव गोलैदों नोंना माबा दामनायसोलै आं दामनो रोङा ओमफ्राय हौवा गोदानानो खारबाय थायो जोंना नै दामग्रा एसे गेजेरावसो दामना हो मेट्रिक कलिया गैया नामा मन्त्रि खनसे बुंना होलाय रोगालै सारदो दे खनसे सारना होदो हिन्जाव गोदाना बोरो माला सिन्दुरफोन गेलै फोरोंलायबाव दंबावोसो नै दाबो जेबोआनो जायाखै गोरों गोजा आरोना दामग्राफोराबो नै सिफुं दामग्रायाबो गोरों गोजा आंबोथ' गोरोंसिखा नै गजब बेइज्जती है गोरों नोंबोथ' गोरोंखा थाननेलनि नोंखौनो दोनगोन रा दिनै बर'फोरनि कालचार रिलिज खालामनो नागिरदों कलेजनि आरोना बड'लेण्ड सेन्ट्रेल कलेजनि हाबलांसै दे लानांगौब्रा मोजाङै wah Kulai. Oke, ikut. Main anggo. Mandi mende. Mendang mendang. Ngai mandi mende satu kecil nama nane. Mandi mende. Mandi sayau. Nah, sardus, nah.
Kamsak mulai deh. Dasar deh. Gidir mana ya? Saya ini pusing semua. Saya mah gimana? Daसो बरदल'नि मोनफैदों नै माला मोनहैगोन मिन्थिया बिराद गोजान दंबावोसो Beनिफ्रायनो गिदिंफिनबाय एबार नै लायलाय ओमफ्रायनो मोनफैबाय आरोना नै दा कलेजाव मोनफैफिनबाय नै दामलाय देलाय